आज हम बोडो साहित्य सभा की तरफ से और हमारे स्टूडेंट यूनियन की तरफ से, बोडो स्टूडेंट यूनियन की तरफ से दो समारोहों का आयोजन कर रहे हैं। बोडो साहित्य सभा की तरफ से आज बोडो लिटरेरी डे मनाया जा रहा है और बोडो भाषा भारत सरकार द्वारा 8th शेड्यूल में पहले ही मान्यता प्राप्त कर चुकी है और हम चाहते हैं कि जो साइंस की एजुकेशन हो, इंजीनियरिंग की एजुकेशन हो, मैनेजमेंट की एजुकेशन हो, जो कि स्टेम कार्यक्रम कहलाता है, वो बोडो भाषा में हो और मैक्सिमम स्कूल जो है उनमें साइंस खुले और बोडो भाषा में बच्चों को पुस्तकें उपलब्ध हों। और हमारा जो बच्चा एक बार स्कूल में अगर साइंस पढ़ेगा तो नेचुरली कॉलेजेस में भी आएगा, यूनिवर्सिटी में भी आएगा और ये इसके साथ जो है बोडोलैंड का बहुत ज़बरदस्त विकास होगा। और इसके लिए पूरे समाज को और बोडो लिटरेरी एसोसिएशन जो बोडो साहित्य सभा है उसको भी पूरा प्रयत्न करना चाहिए। हम कर रहे हैं और यूनिवर्सिटी की तरफ से भी हम कर रहे हैं कि हम ये जो विश्वविद्यालय है ये बोडो भाषा के लिए यूजीसी का नोडल सेंटर है और हम जो है कॉलेज की और यूनिवर्सिटी की जो पुस्तकें हैं, बुक्स हैं, वो बोडो भाषा में लिखवा रहे हैं, जो कि यूजीसी के वेबसाइट पर हमेशा के लिए उपलब्ध होंगी। पूरे दुनिया में कोई भी कहीं भी बोडो भाषा में इन पुस्तकों को पढ़ पाएगा। तो इस तरह से हम चाहते हैं कि इस भाषा का संपूर्ण विकास बहुत ही तेज़ी से हो, क्योंकि अब समय आ गया है जब आर्टिफिशियल इंटेलिजेंस और मशीन लर्निंग की तरफ युग बढ़ रहा है और हमें स्लो नहीं चलना है। और मैं मेरे युवाओं से, मेरे विश्वविद्यालय के शिक्षकों से, समाज से यही आग्रह करूंगा कि आज जो है आज के दिन हम ये शपथ लें कि जो बोडो भाषा है इसके प्रोत्साहन के लिए, इसके प्रमोशन के लिए, इसके फैलाव के लिए हम पूरा यत्न करेंगे। धन्यवाद। आज जो है हमारे जो बोडो स्टूडेंट्स हैं वो फ्रेशर्स डे और मना रहे हैं। फ्रेशर्स डे इस बार थोड़ा लेट हो गया। लेट होने का कारण ये जो है कुछ मॉडल कोड ऑफ कंडक्ट था, उस वजह से सारे प्रोग्राम्स बीच में ही रोकने पड़े और विश्वविद्यालय में पूरी शांति से सारे के सारे बच्चे, चाहे वो किसी भी जनजाति के हों, और बहुत ही सौहार्दपूर्ण, बहुत ही एमिकेबल, बहुत ही हार्मोनिक इन्वायरमेंट में काम कर रहे हैं, पढ़ रहे हैं। ये ऐसा विश्वविद्यालय है जो कि शायद पूरे इंडिया में सबसे शांत विश्वविद्यालय होगा, जहाँ किसी किस्म का कोई भी विवाद नहीं है और सभी जो हमारे बच्चे हैं वो चाहे किसी भी यूनियन के हों, किसी भी जनजाति के हों, पूरी तरह से पूरी सौहार्दपूर्ण माहौल में ये कार्य कर रहे हैं और इससे बोडो विश्वविद्यालय बहुत आगे बढ़ेगा, ये मेरी उम्मीद है। थैंक यू। जों बयबो मिथिगौ जों साफा साफा बर' बिमानि फिसा जानानै दिनैनि दिनखौ जों मोनसे गोथार सान जोंनि थाखाय। गोथार साना जों बेखौ बुंनांगोन जे बर' हारिहा जे मोनसे समाव राजा दङमोन, रायजो दङमोन, जों बुंबोदों, बुंबोनानैल' खुगा खुगा बुंबोनायल' जाबोदों आरो। किन्तु जोंहा निजिस्वर मोनसे हिस्ट्रि, रिटन हिस्ट्रि गैयामोन। बेखौ लिरनो थाखाय जोंहा हांखोबो गैयामोन। दङमोन होनदों मोनसे समाव देवदाय होननाय, किन्तु बियो बबे समाव बोरै गोमोरलांखो बेखौ जोङो बुंनानै बेखौ दिहुनफिननायाबो सम्भब नङा। दा बेफोर गासिबो जिनिसखौ सानजोबनानै मोनसे समनि जोंनि बर' हारिनि माखासे लिडारफोर सेल्फलेसलि माने थैथाब थांथाब जाथिखौ मोजां मोनग्रा माखासे मानसिफ्रा ओंखारबोनानै मोनसे समाव साननाया फैदों जे जोङो जोंनि माखासे रिक्वायरमेन्ट नांगौथिफोरखौ जों जुदि फुलफिल खालामनांगौबा, हासिल खालामनांगौबा जोङो मोनसे अर्गेनाइज फर्माव मुभमेन्टखौ खालामनांगोन। अर्गेनाइज फर्मजों जोङो अथरिटि बा गभर्नमेन्टफोरखौ जोङो मिथिहोनांगोन जे जोंनो ओरैबायदि जोंनो दाबि दावा दङ, जोंनो नैबायदि नांगोन। ओंखायनो बेफोरबायदि गासिबो साननायखौ गावसिनि गेजेराव सावरायनायनि गेजेरजों 15 नभेम्बरनि 1952 मायथाइयाव नैबे जोंनि बे बर' साहित्य सभा नैबे जिनिसखौ गायसननाय जादोंमोन। गायसननायनि गाहाय थांखियानो जेबो नङा, बेखौ जों बयबो मिथिगौ जे जोंहा जाथियाव बे समाव लेंगुवेज लिटारेचारखौ लिरनो थाखाय स्क्रिप्ट गैयिनि थाखायनो जोङो नैबेबायदि अर्गेनाइज फर्माव लाबोनानै साहित्य सभाखौ जोङो दानायनि गेजेरजों
जोङो मुभमेन्ट खालामनायनि गेजेरजों जोंनो माबा मोनसे खालामनांगौ होननाय नैबे जिनिसा फैदों आरो बेबादिनो नैबे दिनैनि नैबे गोथार सानाव बेखौ दाफुंनानै लानाय जादों। दा नैबे गोथार दिनखौ जोङो फालिनो थाखाय दिनै जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियावबो जोंहानो निजिस' मोनसे बर' लिटारेरि ससाइटि बड'लेण्ड इउनिभारसिटि दङ, बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दङ। नैबे गौथुमनि गेजेरजोंनो जोङो दिनै नैबाव फ्लेग हइस्ट खालामनाय जादों। इउनिभारसिटि प्रथमाव जिहेतु इउनिभारसिटियाव जायो जेखन इउनिभारसिटियावनो जादों जेखन इउनिभारसिटिहा निजिस' मोनसे फिरफिला दङ। बेखौ बिरहोनायजों लोगोसे जोंनि बर' साहित्य सभानि बर' थुनलाइ आफादनि जोंहा गोथार मोनसे फिरफिला दङ, बेखौ उरायहोनाय जादों। आरो बे उराय होनायनि गेजेरजों जों बेखौनो जों मेसेजखौ हरनो लुबैयो जे जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटियावबो जे जोंहा लिटारेरि ससाइटि दङ आरो बे लिटारेरि ससाइटिनि गेजेरजों जोंबो जे बर' हारिनि राव आरो थुनलाइखौ सिबिनायनि गेजेरजों बेनो किसु कन्ट्रिबिउसन होनायनि गेजेरजों जोङो जाथिनि राव आरो थुनलाइखौ गोजौगाखां होनायाव जोंहा बयहाबो मदद दङ आरो बेखौ मावलांनो थाखाय जोङो जे जोंनि गेजेराव थामथिम बा प्रिपेयारनेसा दङ। नैबे जिनिसखौ जोङो बाहेरायाव जों नैबे मेसेजखौ जोङो बयनिसिम जों फाथायहरनो जोङो दैथायहरनो जोङो बेखौ नाजादों। बर' थुनलाइया दिनै जोंनि बर' थुनलाइया जे बिराद गोजौसिम दावखोलांबाय। जागायजेननायनिफ्राय हिस्टरिकेल डेभेलपमेन्ट अफ बर' लेंगुवेज एन्ड लिटारेचार बेफोरखौ नायबोयोबा जोङो दा ओरैबायदि मोनसे माबायाव जों सहैबाय। जेन'बा जोंना 2003आव मोनसे BTC एकर्डनि गेजेरजों इभेन माने जोंनि भाषाया जोंनि बर' भाषाया लेंगुवेजआ 8th शेड्युल माने इन्डियान कनस्टिटिउसननि 8th शेड्युलावबो थिसनजाबावबाय। बाव थिसननाय माने मा बेखौ जों बयबो मिथिगौ। बेनि माबाखौ मोननो थाखायनो बेहाय थिसनजानायनि मोनसे माबा स्टेटासखौ मोननो थाखाय गोबां जिनिस नांगौ आरो नोंहा माने लेंगुवेज लिटारेचार जोबोद गोजौआव दावखोजानाय बयजोंबो मिथिनाय जानांगोन। हाबनो थाखाय मा क्राइटेरिया दङ बेखौ जोङो माबायोब्ला जों मोनजोबगोन। दा नैबे क्राइटेरियाखौ फुलफिल खालामखांनानैसो जोंनि नैबे 8th शेड्युलाव हाबनाय माबाया फैदों आरो नङाबा जोङो बाहाय बे स्टेटासखौ मोननाया सम्भब नङा। आरो बेखौ मोननो थाखाय लेंगुवेज एन्ड लिटारेचार ओरैबायदि डेभेलप जानांगोन, बे डेभेलप जाखांनायनि फरैसो बेहाय हाबहैनो हायो। नङाबा इन्डियायाव जों थाउजेन्डस अफ लेंगुवेज दङ आरो थाउजेन्डस अफ लेंगुवेज माखासे दङ। दा खिन्थु बैफोरथ' गासिबो हाबजोबनो हायाखै। हाबजोबनो हायैनि खार'ना मा बै क्राइटेरियाफोरखौ फुलफिल खालामनो हायाखै, बेनि थाखायनो हाबसनाखै। खिन्थु जोंना राव आरो थुनलाइया ओरैबायदि दावगालांबाय, बे दावगानायनि थाखायनो बै 8th शेड्युल इन्डियान कनस्टिटिउसननि 8th शेड्युलाव हाबहैनो हानाय माबाया जानानै फैदों आरो गोजोन्थों। दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि 18थि जे बोसोरसालिया जथुम्मा मैयानिफ्राय लानानै दिनैसिमहालागै जिखिनि प्रग्राम फुंबिलिनि बे प्रग्रामखौ दिनै आंनो खाबु होनाय जे बड'फानि जे मुसुखायाव बिबार बावनाय बे खाबुआ आंनि नङामोन। नाथायबा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि मानगोनां सारा बेयाव बाहागो लाफैनांगौमोन। आरो दिनै बिथाङा फैनो हायैनि गुबै बाथ्रायानो जाबाय फैगोन 20 आरो 21 नभेम्बराव गोदान दिल्लीयाव जे दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय धर्ना आरो सेमिनार जे हाबाफारि लादों, बे हाबाफारिनि थाखाय बिथाङा गोदान दिल्लीयाव थांनो गोनां जानायनि थाखाय आंखौनो हाबाफारिखौ मावफुंनायनि खाबु होनायनि थाखाय आङो बिथांनिसिम गिबियाव आङो साबायखर बावदों। आरो दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि दालाइसा एबसुनि जिहेतु गोदान आरो गोजाम दिनै नोंथांमोनहा बेयाव बाहागो लाफैनानै दिनै मिथिबाय। गोजाम आफादखौ सिफायनानै गोदानै आफाद दानाय बे हाबाफारिखौ दिनै बिथांमोना मावफुंबाय। गोलाव सम जायफोर दालाइसा आफादाव थानानै बिबान मावबोबाय बिथांमोननिसिम आं गिबियावनो साबायखर जासिदों। आरो दिनै जायफोर गोदानै आफादगिरि आरो नेहाथारि आरो गोदानै बिबान मोनबाय बिथांमोनखौ आङो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो बरायनानै लादों। बिथांमोना दिनै फरायसा जिबनाव दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि दालाइसा एबसुनि फुबाय थानाय समावबो दालाइसा एबसुनि बिबान लानानै खामानि मावनो आवगायबोदों।
हारिनि थाखाय हारिखौ जौगाहोनांगौनि थाखाय हारिखौ सिनायथि होनांगौनि थाखाय जाय फरायसाफ्रा दिनै गावनि फरायनायजों लोगोसे दिनै दालाइसा एबसुआव फैनानै बाहागो लाफैबाय बिथांमोनहा जाहाथे मोजाङै खामानि मावलांनो हायो आं बेखौनो इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों आरो दिनै जोङो जि मैयानिफ्राय जिखिनि हाबाफारि लानानै दिनै जिहेतु दिनै जोबथा जिहेतु हाबाफारि जागोन आरो फुंबिलिनि गोथार जे हाबाफारि बड'फानि सावगारियाव बिबार बावजेननाय हाबाफारि आरो आङो दिनै बेयाव फैनानै गोजोननाय मोन्दों खारन जोंनि हारिनि बिफा बड'फा जों बयबो जों सिबियो आरो सिबिलांनांगोन आरो बेजों लोगोसेयै दिनै दिनै थुनलाइयारि दिनै जि जोनोम सान साहित्य सभानि जिहेतु दिनै जोनोम सान 16 नभेम्बर आरो बेखौबो दिनै थुनलाइयारि गौथुम दिनै जुथायै बेयाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जि माने बिथांमोना बानजायदों आरो दिनै थुनलाइनि गेजेरजों दिनै जौगाहोनांगौनि थाखाय राव हारिमुखौ दिनै जोङो जौगाहोनांगौनि थाखाय आं बेखौनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै खावलायनो सानदों बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जोङो गुबुन गुबुन बिजोंजों फरायनानै दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जों सोलोंथाइ लानो फैदों आरो जाय जिखि थावनियावनो थाया मानो जाय जिखि जायगायावनो थाया मानो जिखि मिडियामजोंनो फरायनानै दिनै जोंनि गावनि गोजौ थाखो सोलोंथाइ लाया मानो जोङो जाय जेरावखि थाया मानो बर' हारिखौ सिनायथि होनांगौनि थाखाय गावनि राव हांखो दिनै गाननाय जोमनाय गासैखौबो जौगाहोनांगौनि थाखाय जों रावबो जाहाथे बावनो मोना हारिखौ सिनायथि होनांगौनि थाखाय खना खनला जिखि जायगायाव थाया मानो हारिखौ जों सिनायथि होनांगौनि थाखाय बयबो खामानि मावनो गोनां दं आरो मावलांनांगोन दा बेखौनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि हिसाबै जों अराय सम जोङो हास्थायगोन दा बेखायनो जोङो बेखायनो गले गले जों बुंबोबाय थानाय जादों दिनै जोङो बै समाव बर' हारिया मामोन दिनै बर' हारिया बबे लेभेलाव सफैगो जों बेखौ जोङो साननो हानांगोन ओरैनो बियो फैयाखै नोंनि आंनि खामानि मावनाय दिनै जाय जोहोलावफोरखौ जोङो दिनै बिबार बावदों दिनै गोबां मुंख्लं जाबाय हारिनि खामानि मावनायनि थाखाय गोबां रुंसारि जानानै थांबाय बै बिथांमोनखौ जों अराय सम सिबिनांगोन जोंनि इयुन जोलै फरायसाफोरनो जों मिथिहोलांनांगोन बर' हारिया बोरै दिनै नैबे समसिम फैदों बे बाथ्राखौनो लानानै दिनै जोंनि जायफोर गोरों गोराफोर जायफोर जोंनि गेजेराव दिनै थांनानै दङ जों बयबो जोंनि इयुन जोलैफोरनो जों बेखौ मिथिहोलांनांगोन जेरै मानो थैनो जाखो दिनै नैबे समसिमाव बिथांमोननि बिहोमानि थाखाय जाय बिथांमोनहा मुंख्लं जालांबाय रुंसारि जालांबाय बै बिथांमोनखौ जों अराय सम जों सिबिलांनांगोन जोङो अब्लासो जोंनि गेजेराव जोंनि हारिनि गेजेराव जों खौसेयै जोङो थांनो हागोन खौसेयै जोङो सौसिलांनो हागोन खौसेयै थायोब्लासो जोङो गुबुन हारिफोरनि गेजेराव जों गावखौनो बर' हारि हिसाबै सिनायथि होनो हागोन जों जुदि लिथेर फिथेर जायोब्ला जों हारिया बिदिनो जोबलांनो हागौ जों बे बाथ्राखौ अराय सम सान हर जोङो सानो दा बेखायनो जोंनि हारिखौ जौगाहोनांगौनि थाखाय बयबो पजिटिभै जों साननानै आवगायलांनांगोन गोजोन्थों दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे 16थि थुनलाइयारि बर' थुनलाइ आफादजों लोगोसेयैनो दिनै जों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मोननै हाबाफारिजों दिनै मोनसे हाबाफारि बेबायदि लानाय जादों मर्निं सिनि सिजोनाव जोंहा फ्लेग हस्टिं जोंहा बर' थुनलाइ आफादनि फ्लेक्सखौ बिरहोदों जोंनिनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फिरफिलाखौ जोंहा बिरहोदों प्रफेसर भाइस चेन्सेलर बि एल आहूजा सार लोगोसेनो जोंनि बस लिस्टनि जि फिरफिला बेखौ बिरहोदों जोंहा बस लिस्टनिनो प्रेसिडेन्ट बुबुल बर' बिथां जोंनि आरो लोगोसेनो 18थि जोंनि एनुवेल कनफारेन्स बियो मैयानिफ्राय जागायनानै दिनै नैथि हाबाफारियाव आगान होदों जोंहा दिनै गेवलां मेल आरो अपेन सेसनाव जि गेवलां मेलाव हाबा जा गाहाय आलासि महरै जोंहा बाहागो लाफैगोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार लोगोसेयैनो जोङो हाबाफारियाव बाहागो लाफैगोन डिस्टिंगुइश हेफा हिसाबै क'क्राझार जिल्ला हायुङारि गौथुमनि IS DC मेडाम प्रफेसर मासान्दा एम पार्टिन मेडामा बाहागो लाफैगोन दा जोंनि गेजेराव बेनो खौसेथि थामोनथा आरो जौगाथायखौ लानानै जों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो खामानि मावगोन आरो दिनैनि हाबाफारिया आबुङै आरो जोबजासिम मोजाङै मोजां जालांगोन बेखौ मिजिंथिनानै दिनैनि जिखिनि फोसावलाय बेखौ साफ्रोम बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' फरायसा फरायसुलि लोगोसिम साबायखर बावहरबाय गोजोन्थों।